दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जे एनुवेल कनफारेन्स क'क्राझार आरो बे जारिमिनारि दतमा बड'फानि जे जोनोम थावनि बे गोथार जोनोम थावनि थुलुंगाफुरियाव जोङो 52थि जे जथुम्मा बेखौ खुंनो थांगासिनो दङ आरो जोङो थिग खालामदों जे फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइक 6, 7, 8, 9 बे तारिखखौ जोङो लानानै दा हाबा मावगासिनो दङ आरो बे जुथुम्माया मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो बे जुथुम्मानि गेजेरजों हारि दानायनि हारि जौगानायनि राजखान्थियारि आरो संबिधानिक जि मोनथाय अधिकारनि बाथ्रा जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा रैखाथिनि बाथ्रा माहारिबादनि बाथ्रा गासै बिथिंखौ जों बेयाव गुवार आरो गेबेङै जों सावरायगोन प्राय 5,000निबो बारा बेयाव डेलिगेटफ्रा बाहागो लागोन आरो लोगोसेनो क'क्राझार जिल्ला गासै आसामनि जिल्लाफोरनि आरो दतमानि रायजो राजा बिथांमोननि जोङो मदद जों नागिरदों जों थांखि लादों जे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो लोगोसेनो फरायसुलिनि बाहागो लानायनि गेजेरजों नबेल बान्था देरहासातगिरि कैलाश सत्यार्थी जाय सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों बे सोलोंथाइनि हाबाफारियाव जों बेखौ हांख्रायनो थाखाय जोङो थिग खालामदों बिथांमोना कनसेन्ट होयोब्ला थारैनो जोङो मोनगोन होननानै आसाबादि आरो बेबायदिनो जोंनि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड 2020नि गासै मावफुंनायनि बेलायाव बेखौ जाफुंसार होनायनि बेलायाव थान्दै मेलाव गेबेङै गुवारै गोथौयै जों सावरायगोन आरो लोगोसेनो बे जुथुम्माया जोंनि टार्मिनेटिं सेसन आरो बेयाव जोंनि थान्दै मेलाव गोदान आफाद दानाय गोजाम आफाद सिमफायनाय बे गासै प्रक्रिया कमप्लिट जागोन दा बेखायनो गासैनिबो मदद नागिरबाय गासैनिबो हेफाजाब नागिरबाय आरो जोंनि एकर्ड हारि दानाय माहारिबाद आरो जोंनि गासै मोनथायखौ मोनफुंनांगौनि थाखाय बे जुथुम्माया मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो बे जुथुम्मानि गेजेरजों हारि जौगानायनि थाखाय जों जाहाथे आवगायसे आगानसे जों दावखोबावनो हागोन आं बेखौ गोसो गोथौयै फोथायो। गोजोन्थों।